आंनि अनजालु फरायसुला फरायसुलिफोर बयबो सिरि सिरि थादो आङो नै रल नम्बरखौ खारिलांजेननोसै रल नम्बर 1 Present sir. रल नम्बर 2 Present sir. रल नम्बर 3 Present sir. रल नम्बर 4 Present sir. रल नम्बर 5 रल नम्बर 6 ओहो बे सानैया दिनैबो गैया हो सार जों हाबनो मोनगोन ना? ओहो गियानिफ्रा दासो सफैदों फै हाबफै देलाय बुंनायसाय नोंसोर मानो एसेबां लेट जायामोन जोंनि फरायसालिनि आवगायाव जे मोनसे लिरनाय बर्ड दङ बे बर्डआनो जोंखौ लेट खालामदों सार। बोरैहाय बे बर्डआलाय नोंसोरखौ लेट खालामनांगौ जाखो सार बर्डआव लिरनाय दङ ना आवगायावहाय स्कुल दङ लासै लासै थां होननानै बेयावहाय जोङो लासै लासै फैबाय थाबाय बेयावनो लेट जाफैबाय। ओइ ओइ गियानिफोर बे नोंसोरनि थाखाय नङा नङा बे थांलाय फैलाय गारिफोरनि थाखायसो लिरनाय ओ बावै बुजिनाया जोंनि नङा होननानै लिरनाय गैयाना सार। दे जासिगोन दे लेखाया दिहुनदो दे ओहो लेखाखौथ' लाबोनाय जायासैना सार जोङो। ओइ गियानि पण्डितफोर माथो लाबोखो नोंसोरलाय लेखा लाबोआखैबालाय थोरसिजों फोबायदों सार। मानो थोरसि लाबोखो फरायसालियाव जे खिसिरि मोनजायोना सार। आंनियाथ' आइया सामब्रामबो हरफादों बानलुबो हरफादों आसारबो हरफादों। बा ओ दे बेदरबो लाना फैफानांगौमोन दाउदैबो लाना फैफानांगौमोन हा नोंसोरखौ सोंलु सोंनांसिगोन बेबायदिजों जानाय नङा। सार सोंलु सोंनांलाब्रा खिसिरिखौनो जाहोहरदो। ओइ बगामुला नों बुंलाय थाइलालि माने मा थाइलालि माने सार जाय दंफाङाव फिथाइफोरा बिजौनिफ्राय लानानै गुदिसिम मालि थाइबोयो बेखौनो थाइलालि होननानै बुङो। हा मा बुंनाय जाखो बे ओइ मा बुंनाय जाखो ओइ गोसोमुला नों मोननै बिबारनि मुं बुंलाय माइब्रानि जौ आरो जोसानि जौ सार। मा बुंखो औ सार माइब्रानि जौ आरो जोसानि जौ। जाबाय नोंसोर जाबाय आयु जाब ए सार आं लोङा नङा आंनि आफायासो लोङो। ओइ सिरि थादो दा बुंसै बाबा बगामुला नों बुंलाय जोमै आरो अखाफोरनि फारागथिखौ बुंलाय नों एसे हागोन सार। सार जोमैया जाबाय आंनि आब'हा गासै 10 साब सेंग्राफोर मोजां मोननाय दङ आरो अखाफोरा जाहैबाय नैबे गोसोम मुलानि बिब' बेहा सासेबो गोसो थोनाय गैया बे जाम्बिसो फारागा बेनो सार। ओइ मा बुंनाय जादों बेलाय आयु ए मा जागोनलै दे गासैखौबो दोनथ'दो बगामुला नों खन्थाइ आवरायलाय खन्थाइनि मुं खिफिदै जागायजेननोसै सार। जायो आङो मस्ला गोनां अमा बेदर दाउ बेदर ना मोजां संनाय आंनि आइनि आखाइनिफ्राय उदै सिङाव खालामो बेफोर गासैखौबो आंनि उदैनि मेसिना माइ मिल सौनाय बायदि दोगोन धुक हे नाङा आंनो बेसेन गोनां मोदोमफ्रुलायनाय एसेनखौ आंनिनो खिबुनिफ्राय ओंखारो फुट खिफिदै आरो बियो बेसेबांबा गोदै मोनामो गन्थं हमथेनो गोनां जायो। बाजारनि बायनाय एसेनखौ लायोब्ला मोदोमनायजों मानसिफ्रा खाथियाव थायो नाथाय आंनि खिफिदैनि मोनामनायखौ मोनोब्ला मानसिफ्रा खारो आरो आङो हारसिं थानो मोजां मोनो। माबोरै नांदों खन्थाइखौ सार मोजां जादोंना? बा बगामुला हाबाय नोङो बा ओइ दे गोसोमुला नोंबो दे खन्थाइखौ होदो। आंनि खन्थाइनि मुङा जाहैबाय आंनि गामि जागायजेननोसै सार दै। समायना सिख्लाफोरजों बुंफबनाय आंनि गामि बे समायना सिख्लाफोरनि गेजेराव थायो आङो। दैज्लां बोथोर फैयोब्ला दख'ना फैखो माइ गायो बिसोर सिख्लाफोरानो सम जाब्ला समायना सेंग्राफोरजों हाबा जानानै थाङो आरो आं बायदि गथ'फोरा नायैनो थालाङो। ओइ साला महा गियानिफोर मा खन्थाइ लिरनाय जाखो आवरायनाय जाखो बेफोरलाय ओइ गियानिफोर जानाय नंला नोंसोरजों नै आंहासो खर' गिदिंबाय आयौ